रायजाखै सरकार बाय जों जे चुक्ति खालामनानै दिनै मानथाय जे दं माने अमनो जों साननानै बागैसे जों आइनि लामा आश्रयमानाव सुतरां केंद्र सरकारबो खालाया राज्य सरकारबो खालाया कांग्रेसबो खालाया बीजेपीबो खालाया सीपीएमबो खालाया म सुप्रीम कोर्ट से खालायो सुप्रीम कोर्ट से जत किछु रायजाखै बरन रंना ताई कैसे कक देबो देबो चिनि बागै काहाम कक ताखुग्र साल किसा सिगां कार्बि आलं अटोनमास काउन्सिल कार्बि आलं अटोनमास काउन्सिल बर गुवाहाटी हाइकोर्ट बर केस कैसा खालायजा तामहिनि केस खालायजा बर थानाय 13 जुलाई 2017 बर केस खालायजा कार्बि आलं अटोनमास काउन्सिल कार्बि रंनि बागैसो जुदि उंथंखाय और बुनी दफानि बर रकांनि भोट दिनाय बुनी दफानि बागै तांनि रिजार्भ दंनाय अमनो सावै बर केस खालायजा एका बंनि केस नम्बर उंखा PIL 9/2017 जाजमेंट उंखा 3 तारिख आगस्ट 2018 हाई कोर्ट राय बंनो राय रिखा तामहिनि राय रिखा ताबुकनि सिमी अटोनमास कार्बि आलं अटोनमास काउन्सिल निर्वाचन देवनाय अब आसाम गभर्नमेंट निर्वाचन कमिशन बांगला कार्बि आलंनि अटोनमास स्टेट काउन्सिल निर्वाचन कमिशन बायसे अब इलेक्शन मानखायना द्वितीय तंखा कार्बि आलं अटोनमास काउन्सिल जे तंनाय एग्जीक्यूटिव बॉडी गवर्नर मेंबर बर राज्य सरकार बाय कोनो पक्ष साननि नायला बर साबरबाय पक्ष नाय अब संविधान राज्य स्राय दङ बर कन्साल्टेशन खालायनाय साबबाय राज्यपाल बाय गवर्नर बायसे बर खायनाय ताई कैसे कखा और कार्बि आलं कोनो अन्य जनगोष्ठीनि बरनि बागै रिजार्भ दङै मांगला सुतरां कार्बि आलं अन्य दफानि बरनि ताइते रिजार्भ दङमोन अब बाय थांका त्रिपुरा राज्य त्रिपुरा ट्राइबेल एरिया अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अथच वानसरनि बागै सातै रिजार्भ एका और त्रिपुरा ट्राइबेल एरिया अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अथताम तंखा सिलाय रमै जगा खालायनाय र एकिकेबनि सुक्ति बाय जों साइटा तुबो 21 ता अंखा 21 ता तंमाने जों सुक्ति खालाय 25 ता अंखा ताई 3 ता तंखो कोनो राजनैतिक दल ताबसे पर्यन्त 3 ता सिन दि रिजार्भ दा खालाय मांखा अपना रिजार्भ सबाई दा मांखा माया किन्तु OTYPC साल किसानि बिसिंगन त्रिपुरा हाइकोर्ट केस फाइल खालायनाय गुवाहाटीनि उकिल सुप्रीम कोर्टनि उकिल तुबुय जिनि एडिसि एलाकाव 10 नि बागै रिजार्भ दं मांगला भोट बरंनो रि मांगला स्राय के जों केस थांनाय रायदाखै जों बरंनो रिख्लायनाय जिनि मानथायनो जों सेगै फैनाय आबनि बागै नरंनि सुबासु नांगो ताखुर नरक सुबासु माख्लायनाय नरंनो जों सुबासु साननानै गथायो दिनै असबानि बागै नंनि सुबासु ब्लाय खैजो नांगो ताखुर तामहिनबा जोंनो सिलाय दै दंफोरबो नरक सुबाखा जोंनो माइचारिखा बाजार खाइचारिखा लामा फुनुका जोंनो पुलिस रक बाय रमजानानि काटिदिरिखा ताबो जों डेमोक्रेटिक लामाखै आइन दै जे सभा खालायनानै असबाबो नंनि सुबासु ब्लाय खैनांगो ताखुर नरंनि सुबासु जों सानो